Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोआव खुलुमनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय सिखायग्रोमोना एकदमबारे जि बार फैदो दिनैनिफ्राय आंहानो मोखानो बुट टेटे जाखादो सिखायग्रोमोना भिडिअ लादो आरोना दिनै जि फुंनिफ्रायनो बार बारदो नावलायनो एखे दंफां लाइफां बै थालिराथ' माबायदि मावखादो र' दै लोगोफोरा आं नोंथांमोननो देखायनि दै नायबाय था नै लोगोफोर जि बायदि बारखादों आयु राव राव होनायथारदो आरोना दंफां लाइफाङानो नै बोरैबा मोनसे बायहां जालायनाय बारदों आरो ओमफ्राय बै दख्लासेयाथ' नाहरलाय जि गोसोमखा माने बिराद अखा फैबावगोन आरो बिखिजा ओमफ्राय बै थालिर बिफांखौ नायलाय लोगोफोर माबायदि मावखादों ओमफ्राय नै गय बिफाङाबो बोरै बायहां जोंहा बिदि गय बिफां बार फैनायजोंनो बायजाला जोब्बाय आरोना ओमफ्राय बै थालिर बिफां गेजेरनिया नायलाय माबायदि जांख्रिगासिनो बस्था गैयि एफा माबायदि मावग्लुंजोबखादो आरो जि बोरैबा मोनसे बिदिबो बारथारा बे लोगोफोरनो आयु आंथ' गिनानै न' सिंनिफ्रायनो ओंखारथ'वाखै सिखारथ'खायाखै आङो दाबो बारानो बोरैबा नै लोगोफोर दालि ओंख्रि संलायबाय अखा बोथोराव दालि ओंख्रिखौनो जानोसै आरोना अखा बोथोराव गुसु लावबो दंमोन लावखौ जानानै मोनबाय आरो मोनबाय ओमफ्राय नायाव फ्रेसबिन एवनो नागिरदों आं एसेल'नैबो एवनोसै बेयो मोनबाय आरो थिखोनोसै आं ओमफ्राय नै बेखौबो साफायनांगौनो खिदोंमोन इहा फुंनि पेकेट जालाय स्प्राइट लोंलाय बेरे फुंजानो खाथियाव फैनानै थाफैदो सौदाव जाबाय गावबो नांना मेगनाव आं नुवाखै गावहा खोमसि खोमलाव बिदि फैना थाफैबालाय बेयाव मेगनाव नांजाबायनो आं नुवाखै बाहेरायाव थांना अखा हादों नैया जाबाय मा ओंख्रि जाखो नोंथां दालि आलु भाजि ओमफ्राय गैला नै ओंख्रिया बैना रावखौबो नेया आरो माने आंहा दखान दं दखानाव थांनांगौ फुङाव जानांगौ मिथिबाय ओमफ्राय माबायदि मोनदों बैसागोजों ना अखा हानानै बरिया अखायाबो गोसोखौ थान्दा मोनदों देहाखौ सोलायथाव दिनै हाथायबावसो नै बोरै हागासिनो अखाया दा एसे खम जाबाय आरो दहायथ' जि गोसा हाखादोंमोन हरावथ' खोरोमलायबावदोसो ओमफ्राय इहा मा नागिरलायखो कटन काटां मा नागिरलायखो अ इयाव ओंखाम संदोंथ' आरो ओमफ्राय मानो रोसियानो गैया मा ओंखामाव रोसि थानांगौ जाखो दा हरनिखौ होगोन दे आङो दा हरनिखौ दै दा हरनिखौ बिदि हामा बिनि रोसिखौ लोंबाय थायो नामा ओमफ्राय न' सिङानो खोमसि हर बायदि जोंहानि सुङाना खोना हरानोसै नै जि खोमसि नुखायो बाहेराव स्रां ओमफ्राय बिदि दामबाय थाबाय सोरबा आयौ सेख'लाबायबायसो नै माबा मानो सेख'लाबायखो लोगोफोर जाबाय आरो जों दा खोमसिथार नुयोहाय खोना गावखौबो लानो लुबैयो जागासिनो ओमफ्राय दाथ' खोमसिथार आरो नै बाहेराव अखा हागासिनो ना मामि मोनासिगोनथ' आरो अखा हाबाय नालाय नै लोगोफोर दा ओंखाम ओंख्रि जाखांनानै दखानाव जिरायना थाफैलायबाय आरोना ओमफ्राय अखा बोथोरावलाय माथो खालामना थानो होननानै नै आंहा इन्दि जिया नैबे रोबैखौ खायाखै आरोना लोगोफोर नै ससेल' ओरैनो खानानै दोनदो बिदि ओरै साफ्रेनांगौ नालाय ओमफ्राय जि बादां नैबे ससेल' आरोना बे ससेल' साफ्रेना दोनदां गोबावफोर जाबाय ओमफ्राय दा आयु फिसाया नै दरजायाव नांजाबाय बेस्रा गथ'आ आयु आंनि सनाया दरजायावनो थख'स होनानै नांजाबाय ओमफ्राय नै बिमाया अननानै हरदों आरोना गावहा लायानो ओमफ्राय आंनो हरबाय आरो माबायदि मोनदों लोगोफोर बिमाया अननानै हरनाय दा आयु हाबाब आं दानोसो सानबाय थादोंमोन आरोना ओमफ्रायो दानो सानबाय थानायावनो बिमाया हरबाय आरो ओमफ्राय हरबाय नालाय मोनबाय गिफ्ट मोनबाय आरो बिमानिफ्राय आइनिफ्रायब्रा जोंहा आइनिफ्राय आं गिफ्ट मोनबाय आरो मोजां नुना नुवाखै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि नुदों ना अबे नांजानाय खर'आव नुनो नांजादों
दायो गां साफ्रेबाय थानोसै आरोना बेखौथ' सानसेनो हाखाया आरो बिदिनो दा नै अखा हाबाय दं नालाय ओंखायनो दा मा खालामना थानो जिबोथ' दानो हाखाया नालाय ओंखायनो बेखौनो माबा खालामना थानोसै आरो ओइ फिसा जालाबाय उल्था जादों मा उल्था जादों ओरै उल्था जादों ओमफ्राय ओरैसो नै ओरैसो आव बरिया नुदों नै नायलाय बरिया रोंदोंथ' आरो आंनिया उन्दुनोसो लुगैबाय नामासै हाबाब दा ओरैनो दसे थानायावनो मोनसे मोननै खाना दोनसै आरो नङाबा मालाबाफोर ओइलाय नुखादों अबेबा थांनायफोर जाबाथाय लानो लुगैबा मोनस्लाबनाय नङाना ओंखायनो दा बैसागो बोथोरावनो बादों माने बैसागोनि जिरायनानै थायो दाथ' आरो अखा बोथोरखाबो नालाय जिबोथ' दानो हाखाया ओमफ्राय मा खालामफैलाबाय बिमाखौलाय नै बिमाखौ बिदि खालामफैबाय हिनजाव गोदान आइदि हाबा थायो हो थोबथेबाय माथो नै आयु हाबाब बिदि हाबा थानोसै बारा आं जिखौ खानोसै दे नों मबाइल नायना थादो हाथायाव थांनांगौ हाथायाव दखाननि माल लायनो दा मोनायावनो सोर थांगोन अखा खोरोमनायखौ नुवाखै माबायदि हराव आयौ हाबाब माबायदि अखाबो खोरोमखादों दहायथ' फुङाव माबायदि जाखादों नै लोगोफोर खानायाव माथो मेगनासो उन्दुनोसो ओंखारलायलाङोहाय मेगनानो आनलेट सोमलायलाङो नै ससेल' खानो हाबाय नै आयौ नै गावखौबो खालामनांगौनो गावा ओमफ्राय गेम गेलेगासिनो आरो नै जि गेमल' गेलेखायो ओमफ्राय नै लोगोफोर एसेल' खानो हाबाय आरो गोदोनि खाजोबनो हाखाया नालाय माने बिदिनो दसे जिरायना आयु हाबाब जि बायो माथो खिनि ससेखौल' हाबाय आरो खिनियावनो बायोबा आरो बेफोरबायदि ओइ मोनसेया दंबावोसो खमैबो लागोन सानसेयाव बिदि एसे खाना दोनबा मास मोनसेसोआ लागोन खोमा नै दा बेखिनि ससे खानायावनो माथो जि बालायलायथारदों माथो बायो माथो मेगनासो बोरैबा नायथाबबाय थाबा बोरैबा मोनलायलाङो बायदि नुदों जादोंना जायाखैथाय आंनि खानायाबा जाबाबो जायाबाबो थाथोंसैना लोगोफोर माथो खालामबावनो आरो नै आखाइ खेबजाबायनो दरावनो अबे खेबनाय इयो नोंखौलाय सोर दांबाय थानो होनाय खेबजागोनथ' आरो ओंखायनो दांबाय थाखानाङा दै नै लोगोफोर गगामुगाव फैदोंमोन आरोना ट्रेन फैगासिनो ओमफ्राय लाखिनानै दोनजाबाय आरो ट्रेन फैदोनो ओमफ्राय नै सासे मालाय माबायदि उन्दुना दंगासिनो ओमफ्राय ट्रेन फैगासिनो आरोना दसे गोबावैनो जाबाय ट्रेनानो दाबो मोनफैया जि गोबाव ओइ नै फैबायनो दै र' देखायनि आं लोगोफोर फैबायना सोना ट्रेना थ' जोंहा गाखोनोसै नुबाय मानसि दं ना थांबाय सेस नै मालाय तरमुस मोनबाय आंनिया जागोन ओमफ्राय नोंखो जाना खोमा ट्रेनखौनो थांलाय फैलाय बिदिनो नुबाय थासिगोन नामा बयबो लोगो मोनबाय ओइ नै नाहरदै नै फैसिगोन खोमा थांलाय फैलाय गाखोना थांबाना ने थांबा नाहरबाय थादों